दियारनाब्ला सारखौबो बख'दो रन्जन दैमारि सारखौ जे जायगायाव दोनफैनो नागिरदोंमोन दिनै बे जायगायाव दंफैयो रायजोफोर खुलुमबाय फिन खेबसेबाव हाबैनि जों बे सिङाव नैबे जायगायाव थ'दो दैया दसे बाव जोबोद मोजां जागौमोन बाव थाफैनो मोनबा सारा बेयावहाय आरोना एटलिस्ट ओजोंनिफ्राय दा जेरैबायदि दं बाव दोननो नागिरदोंमोन सोर बानायनाय थ' जोबनानै थांबाय मिथिङा इउनाइटेड फरामाव एक्सटेन्डेड बेनो ब्लगल'सो माथो नोंबो नाब्ला सारखौ बन्द दोननो नागिरदोंमोन दोननो नागिरदोंमोन ओमफ्राय मा जाखो मानो दोनफैयासै मानो दोनफैयासै मिथिया बेखौ सरकारनि बाथ्रा मोजां जागौमोन ना बहुद खोथा दं बावहाय दोनफैथ'वा हटेल सिफुङाव फार्स्ट टाइम दोनै जोबोद मोजां बावबो मालाबा एक्सप्लर खालामगोन आं र' जाखांबाय इउनाइटेड फरामाव एक्सटेन्डेड बेनि टिम मेम्बारफोर सारमोन सार गुथालमोन आरो उदालगुरिनिफ्रायबो गोबांथार बाव फैबाय जोङो जाबायबो बाव मोजाङै थारैनो नोंथांमोना भिडिअखौ नुबाय बे जायगायावहाय मानगोनां दियारनाब्ला सारखौहाय दोनफैनो नागिरदों होननानै जों खोनादोंमोन एटलिस्ट गुवाहाटीनि काहिलिपारा 10 APPN केम्पनिफ्राय नैबे साबसिन जागौमोन होननानै आं सानो दा बे जायगानिफ्राय फैबाय एसे खानाय सिनजाबाय आं खानाय सिनजाखांनानै नैबे ब्लग टाइपनि नैबे भिडिअखौ होदों नोंथांमोननो बावैसो मोनसे खौरां फैबावदों बिटिआर गोदोबथानि गेजेरजों माने मोन 629 628 मुंख्लं नखरफोराबो थाबैनो रां अनसुंथाइखौ मोनगोन दिपेन बर' बे दिपेन बर' सारनि बुंनाय बेजों लोगोसे मोनोबाथ' मोजां आरो बेजों लोगोसे केसफ्रा जेरै भुटानाव जोब्बाय थाबैनो जोबोबा मोजां मानो होनब्ला बयबो रायजो राजाया लुबैदों भुटाननि केसफोरानो जोब्बायबा सान हर खामानि मावनायाव खस्थ' खालामनायाव अब्ला बेखायनो खायफा कमेन्ट बहरदों गासैखौबो बख'जोबदो पि बर' सार ओमफ्राय बिपिएफ आरो इउपिपिएल खौसे जादो बेखौ बयनिबो खावलायनाय आरो गोबाङा दिनैसिमबो बावाखै लिरहरबाय थादों बड'लेण्ड रादाबाव मैयानिफ्राय दिनैबो होदों माखासे खौरां जे बिटिआर गभर्नमेन्टनि बा प्रमद बर' सारनि सान हर खामानि मावनायाव भुटाननिफ्राय माखासे एनडिपिफ्रा गबोबाय जों मानिनानै लाबाय बिनि थाखायनो बेखौ जा बाइट लानाय बाव लिरहरदों गोबाङा दियारनाब्ला सारखौबो बख'दो रायजो राजाफोरनि डिमान्ड इट्स ए डिमान्ड बेबायदि डिमान्ड नुदों आरोना दा गोबाङा नायफेराखैदां गोबाङाथ' नायो दियारनाब्ला सारखौ जे जायगायाव दोनदों काहिलिपारायावहाय सेन्ट्रेल जेलाव दोनजाबखायाखै बेखौ काहिलिपारायाव ओरैबायदि फिसा टेक थिंनि इन्जुर गोजा जेरावहाय पुलिसफोरनि ट्रेनिं माबा माबि जायो बेनि गेजेरावहाय फिसा न' दं थख'ख' थ' बेनिफ्राय साबसिन नैबे काजलगावनि बड'लेण्ड गेस्ट हाउसाव दोनफैयोमोनब्ला एसे साबसिन जागौमोन ग्लां ग्लांनो मानो होनबा ओरैबायदि टेक जायगायाव दोनदोंना सारखौ नायोब्ला नोंसोर दुखु जागोन मोजां मानसियाबो बिदियावहाय रावबो रायलायनाय गैया माया थानांगौ जायोब्ला मेलेमफ्रा बेलेग जालांगोन बिदि सानफ्लांगोन नोंथांमोनाबो नायोब्ला थ' सोरबाफोर नायनो गोसोब्ला नाय जास्ट एप्लिकेसन लिरनानै लां सोर सोर हाबगोन मानि पारपसाव ओमफ्रायहाय सेन्ट्रेल जेलाव थांनानैहाय जेलारनि साइन लाबोनांगौ ओमफ्राय 10 APPN केम्पआवहाय काहिलिपारायाव हाबफैबानो हाबनो मोनो जाग्रा लोंग्रा मोजां बुस्थु लांनो हागोन गाननाय जोमनायबो हैनो हायो सारनो रायलायबोनो हागोन आरोना सिनायाबाबो जायफ्रा अनसायनाय दङ बे आपडेट होनाया गाज्रि जादों अननानै कमेन्ट होनो हागोन बेखिनियानो